खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि अंगनबाड़ी मावथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां अंगनबाड़ी मावथिफोरनि थाखाय साख्रिनि मासि ओंखारदों सरकारा 39 मासि आबुं खालामनो फोसावथाय फोसावदों नंगौ रायजोआव अंगनबाड़ी मावथि हेफाजाबगिरिनि मासि बेखेवदों नोंथाङा बेनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन आरो आर'जलाइखौ नोंथाङा 24 जानुवारिनि सिगां खालामनांगोन बे साख्रिनि थाखाय नोंथाङा बबेयाव माबोरै आरो मा रोंगौथि नांगौ बेखौ जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानो हागोन बे साख्रिनि थाखाय 18 बैसोनिफ्राय 44 बैसोसिमनि गेजेरनि सुबुंफोरा आर'ज गाबनो हागोन आरो नोंथाङा बेनि थाखाय मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जानो नांगोन लोगोसे थाखो 9 उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोराबो बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन बिनायसाफोरनाव अरायथा थाग्रानि फोरमानलाइ गथायनांगोन बेनि अनगायैबो बिनायसाफोरनाव बैसोनि फोरमानलाइ देहा फाहामसालिनि फोरमानलाइ आधार कार्ड आरो हारिनि फोरमानलाइ थानांगोन नोंथाङा खौसेथि खुदिया जौगाथाय मावथांखिनि मावख'आव आर'जलाइखौ अफलाइन खालामनो नांगोन सरकारा 39 मासि आबुं खालामनो फोसावथाय फोसावदों नंगौ रायजोआव अंगनबाड़ी मावथि हेफाजाबगिरिनि मासि बेखेवदों नोंथाङा बेनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन आरो आर'जलाइखौ नोंथाङा 24 जानुवारिनि सिगां खालामनांगोन बे साख्रिनि थाखाय नोंथाङा बबेयाव माबोरै आरो मा रोंगौथि नांगौ बेखौ जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानो हागोन बे साख्रिनि थाखाय 18 बैसोनिफ्राय 44 बैसोसिमनि गेजेरनि सुबुंफोरा आर'ज गाबनो हागोन आरो नोंथाङा बेनि थाखाय मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जानो नांगोन लोगोसे थाखो 9 उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोराबो बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन बिनायसाफोरनाव अरायथा थाग्रानि फोरमानलाइ गथायनांगोन बेनि अनगायैबो बिनायसाफोरनाव बैसोनि फोरमानलाइ देहा फाहामसालिनि फोरमानलाइ आधार कार्ड आरो हारिनि फोरमानलाइ थानांगोन नोंथाङा खौसेथि खुदिया जौगाथाय मावथांखिनि मावख'आव आर'जलाइखौ अफलाइन खालामनो नांगोन सरकारा 39 मासि आबुं खालामनो फोसावथाय फोसावदों नंगौ रायजोआव अंगनबाड़ी मावथि हेफाजाबगिरिनि मासि बेखेवदों नोंथाङा बेनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन आरो आर'जलाइखौ नोंथाङा 24 जानुवारिनि सिगां खालामनांगोन बे साख्रिनि थाखाय नोंथाङा बबेयाव माबोरै आरो मा रोंगौथि नांगौ बेखौ जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानो हागोन बे साख्रिनि थाखाय 18 बैसोनिफ्राय 44 बैसोसिमनि गेजेरनि सुबुंफोरा आर'ज गाबनो हागोन आरो नोंथाङा बेनि थाखाय मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जानो नांगोन लोगोसे थाखो 9 उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोराबो बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन बिनायसाफोरनाव अरायथा थाग्रानि फोरमानलाइ गथायनांगोन बेनि अनगायैबो बिनायसाफोरनाव बैसोनि फोरमानलाइ देहा फाहामसालिनि फोरमानलाइ आधार कार्ड आरो हारिनि फोरमानलाइ थानांगोन नोंथाङा खौसेथि खुदिया जौगाथाय मावथांखिनि मावख'आव आर'जलाइखौ अफलाइन खालामनो नांगोन